प्रमद बर'आ सासे जोलैनि हांगार रायजो राजाफोर मानि थाखाय प्रमद बर'आ जोलैनि हांगार बेखौबो आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन टुडे आइ उइल टेल इउ नोंथांमोना भिडिअखौ नाय शेयार खालाम प्रमद बर'नो हर 1 नाम्बाराव प्रमद बर'आ बड'लेण्डखौ फानबाय दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला होननानै बुंबाय नंगौना नङा रायजो राजाफोर जोंनो गोजोननाय नांगौ रायजो राजाफ्रा सापर्ट खालामबाय देरहाहोबाय पिस एकर्ड खालामबाय मा जाखो मा मोनखो जों मा मोनखो बिटिआर एकर्ड जानानै जोंना पावार एन्ड फांसना बारायनांगौना नाङा रायजो राजाफोर माबा बिटिआर एकर्ड खालामनानै प्रमद बर'आ बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसनखौसो गासिबो फोजोबस्रांबाय अब्ला मा जाखो बियो दिस इज व्हाट बे जोंनि थाखाय मोजां जादों नामा रायजो राजाफ्रा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर एसे खर'खौ बाहाय मेन्टेलिटिखौ इउज खालाम बिटिआर एकर्ड मोनबाय जेखन पावार एन्ड फांसना बारायनांगौ जिसिबां हायो बाराय जोंहा बारायनायाव जेबो बुंनांगौ गैया नाथाय बिटिसिआव थाखानाय माखासे जोंनि जि पावार एन्ड फांसन क्षमताफोर दं साख्रि होनो हानाय क्षमता बेफोरखौ गासिबो दिसपुराव लांजोबबाय अब्ला मा जाखो बियो जोंहा बिटिसिआव एभ्रि इयार जोङो साफा सानैबाबो बा साब्रै साबाबाबो जोंहा बिटिसिआ मोनसे क्षमता दङमोन माने सोरबा एमसिएलए इएमआ माने साख्रि सोनो हानायनि क्षमता एबा जैगथा दंमोन बिटिआर एकर्ड जानानै फुल फ्लेजेड खालामनो हायोनो दिनैनि दिनाव मा खालामनो हाखो जेबो गैया दिनैसिमबो देयार इज नो हिउज डेभेलपमेन्ट टिल नाव प्रमद बर'आ मा मावखो दिनै प्रमद बर'आ ससियेल मिडियाआव गिदिर गिदिर खोथा बुङो सामफ्रामबो लाजिनो रोङाखै बियो हायोब्ला मावनानै देखाय प्रमद बर'आ माब्लाबा बुङो साननैनि गेजेराव मावगोन माब्लाबा बुङो 4 मासनि गेजेराव मावनानै जों कमप्लिट खालामगोन माब्लाबा बुङो 1 बोसोरनि गेजेराव मावगोन माब्लाबा बुङो 5 बोसोरनि गेजेराव उइथिन 5 इयार्सनि गेजेराव बिपि एबा जा मावदों इउपिपिएलआ 5 इयार्सनि गेजेरावनो मावनानै रायजो राजानो देखायगोन होननानै बुंदों दिनै सानसेयाबो थांबाय साननैयाबो थांबाय 6 मासाबो थांबाय आरो बोसोरसेयाबो थांबाय बोसोरनैयाबो थांबाय अलमस्ट 3 इयार्स रानिं सोलिगासिनो दं इउपिपिएल सरकारा मा मावखो प्रमद बर' लाजिनांगौ नोङो ससियेल मिडियाआव बिदि गिदिर गिदिर खोथा होनायखौ लेक्चार होनायखौ नोङो गारनांगौ लाजिनांगौ खामानि गैया नों सानसे गाबनांगोन प्रमद बर' इउआर डे इज कामिं सुन नोंथाङा नेबाय था इउआर जास्ट वाइट दा रियेल टाइम डिड नट काम हियर लट्स अफ टाइम इट विल काम इन इउर लाइफ प्रमद बर' इउ जास्ट वाइट प्रमद बर'आ जोलैनि हांगार थगायसुला बेयो बयबो मिथिखागौ प्रमद बर'आ माने ओरैबायदि थगायो रायजो राजाखौ दिनैसिम प्रमद बर'आ अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय बाट दिनैसिमबो जेबो कमिटमेन्ट होनांगौ जेबो मावनो हायाखै प्रमद बर'आ बुंबावदों दानि जुगाव नांगोलजों आबाद मावनानै जानायनि सम गैला होननानै बुंदों आरो मोनसे निउस चेनेलाव बुंदों लाजिनो रोंना रोङाथाय नांगोलजों दिनैनि दिनाव साइन्टिफिक जुगाव माने आबाद मावनानै जानायनि सम गैला होननानै बिथांमोना बुंदों जुदि दिनैनि दिनाव नांगोलजों आबाद मावनानै जानायनि सम गैलाब्ला पिस एकर्ड जानानै माने जोंनो जौगानाय नांसिगौ ट्रेक्टर राननानै होगोन गामि गामि डिस्ट्रिबिउसन खालामनानै होगोन होनना बुंदों नांगोल बोरायजों जुदि नांलाब्ला हालौनो नांलाब्ला नांगोला खामानि गैलाब्ला ट्रेक्टरखौलाय मानोथो दासिमबो डिस्ट्रिबिउसन खालामनानै होनो हायाखै जाम्बा सियान प्रमद बर' नोंखौ दिनै जाम्बा होनगोन नोङो सासे बिटिसिनि सिएम जानानै बिटिसिनि चिफ जानानै दिनै नोङो जोंनि बर' जाथिखौ फानग्रा आरो बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसनखौ गासिबो फोजोबग्रा गोदोनि सरकार थानाय समाव बेबायदि सेख'नो हायाखैमोन प्रमद बर' नोंनि गिदिर गिदिर लेक्सारा मा जाखो प्रमद बर' नोङो बुंदोंमोन जोंहा बिसिबांबा गिदिर बिटिआर एकर्ड मोनबाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सोरखौबा जुदि अना खानायै फेक इनकाउन्टार खालामोबा सोरबा डिसि एसपिफोरखौ जोङो सासपेनसन खालामनो हायो होननानै बुंदोंमोन माथो जेबो मावनो हाया जेबो खालामनो हाया प्रमद बर' जुदि बिटिआर एकर्डआ पिस एकर्डआ पावारफुलब्ला दिनैसिमबो माथो जेबो मावनो हाया नोंनि एमअएसआव लिरनाया फोरों गिदिर गिदिर स्कुल दालां लिरनायफ्रा मा जाखो माब्ला मावगोन बुंबावदों बै इउपिपिएलनि सासे एमसिएलए दङ धनन्जयना माबा लाजिनो रोङा बियो बखासो बेबो सासे 17 बोसोरजों 5 बोसोरजों बहुद डिफारेन्स दं बखा बियो बुंदों नोंसोरथ' बुङो मालाबानो 6 मासावनो माने बिपि एबा 17 बोसोराव जि मावदों माने जोङो 6 मासावनो मावनानै जोङो बागदावखां होगोन होननानै बुंदों
2 बोसोराबो थांबाय 3 बोसोराबो थांनोसै प्रमद बर' लाजिनो रोङै नोंनि थगायनाया नैबे सालाय बिजौआव थायो प्रमद बर'नाव रायजो राजाखौ थगायगासिनो दं गोथां गोब्राम दिनै मा मावखो रायजो राजानि उन्नयननि मा खामानि मावखो रायजो राजाफ्रा कमेन्ट बक्सआव लिरना हर शेयार खालाम प्रमद बर'आ बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो बयनोबो ट्रेक्टर होगोन नांगोला जेबो खामानि गैला दानि जुगाव होनना बुंदों दिनै नांगोलजोंनो आबाद मावनानै जानांगौ जानानै फैगासिनो दं ट्रेक्टरा रानदो अब्ला नोंखौ मोजां मोनगोन गोजोनगोन फोरो नोंनि ट्रेक्टरा गिदिर गिदिर लेक्सार होनाया प्रमद बर' जोलैनि हांगार थगायसुला नोङो गुन्दै गैला रायजो राजाखौ गोथां गोब्राम बेबायदि थगायनो नाङा नोंखौ बिसास खालामदोंमोन